जेसेयानि ब्रैजिथाम बालाबनि 4निफ्राय 7 सिरिसिम आरो बेखौ फरायनो जोंनिनो बेथेस्दा प्रेयार मिनिस्ट्रिनि रेकर्डिं सेक्रेटारि मिसेस दिना सुस्मिताखौ आं खावलायदों अन्नानै गिबियाव बे शास्त्र पदखौ फरायनानै होफैनो थाखाय गनमा बिनो जोंनि रगफोरखौ दिखांनानै लादों आरो जोंनि दुखुखौ बानस'बाय अब्लाबो जोङो सानबाय बियो रगजों खोख्लैजानाय इसोरजों बुजानाय आरो बाग्राय जानाय होननानै आमफ्राय बियो जोंनि आयेन बारसिनायनि जुनै जखम खालामजाबाय आरो जोंनि इनाय मावनायनि जुनै बुख्रुब जाबाय जोंनि सान्थिनि लागै बियो सास्ति होजाबाय आरो बिनि मानजाफोरजों जोङो सोखाजाबाय जोङो बयबो मेन्दानि समान आन्दायबाय जोङो साफ्रोमबो गाव गावनि लामाथिङै गिदिंबाय आमफ्राय प्रभुआ जों बयनिबो अपराधखौ बिनि सायाव खोख्लैबाय बियो नाख्रेबजादों आरो दुखु होजादोंब्लाबो बियो गावनि खुगाखौ सियाखै दानथानो लांजानाय मेन्दा बिसाबादि आरो खोमोन सिनग्रानि मोखाङाव स्रि स्रि थाग्रा मेन्दा बिसाबादि बियो खुगाखौ सियाखैसै हामबायसै जों बे समावहाय दायनि फरायलांनाय जेसाया पुस्तक 53 बालाबनि 4निफ्राय 7 सिरि आरो बे 7 सिरिसिमाव जोङो नुनो मोनदों बेहे खालामनानै जाय यहोवाया जों साफ्रोमबो मानसि जातिखौ गावनि महर बादियै सोरजिदों आरो बियो गावनि हांखौ गुन्थुङाव सुनानै जोंखौ गोथां खालामदों आरो इसोर यहोवानि इच्छायानो बेनोमोन जे जों साफ्रोमबो गाव जेरै गोथां आरो बेबादिनो गोथाङै जेन थायो आरो इसोरनि कनसार्नआ बेनोमोन जे जेब्ला जों बिनि गेदेर अननायाव बिनो जोंखौ सोरजिनाय होननानै जों मिथियोमोनब्ला इसोरा दिनै अख्रांनि हानि दैनि गासै एक्टियारखौ बे मानसि जातिनो होदों आमेन हालेलुया आमेन नाथाय मानसि जातिया बे इसोरनि एसे गिदिर अननाय जों जन 3:16 बुंदों इसोरा दुनाय संसारखौ एसेबां अनदों बे गावनि सासेल' फिसा हौवाखौ ओरैनो होबाय आरो जायहा बिखौ फोथायगोन बि हफायै बादि नाथाय जोबनो गैयै गोथांखौ मोननाय बादि नैबे बेलायाव जों साननानै नायनो नांगोन इसोरा दुनाय संसारखौ एसेबां अनबाय That means बेवहाय गासैबो हामुरिजोबदों संसाराव जेसेबां जातिफोर दङ जेसेबां मानसि दङ बेयाव कालारिंनि खोथा गैया बेयाव माबा मोनसे प्रभेद गैया नाथाय इसोरनि कनसार्नआ बेनो जे साफ्रोमबो गावजों सोरजि जानाय मानसिफोरनो जाय मानसिफोरनो अधिकारखौ इसोरा होदोंमोन गितफोरनि 8 अध्याय 4निफ्राय 6 अब्ला मानसिया मा नोङो बिखौ अनसायखांनो आरो मानसिनि बिसायाबा मा नोङो बिखौ नेफ्लायनो अब्लाबो नोङो बिखौ इसोरनिख्रुइ इसेल' दुइसिन खालामदों नोङो महिमा आरो आब्रुक खोरथिखौ बिनो हमहोयो
नोङो गावनि आखाइजों दाजानाय मानिनि सायाव बिखौ बिगोमा खालामबाय नोङो गासैखौबो बिनि सिङाव दोनबाय आमेन हालेलुया आमेन हालेलुया आमेन अब्ला जों नाहरदो इसोरा गावनि महर बादि दानायल' नङा गावनि गोथां हांखौ सुनानै होनानै गाव सोरजिनाय गासैनि सायाव एखथियारखौ जोंनो होदों एसे गिदिर इसोरनि दया अननायखौ मानसिया बावगारनानै सोरजिगिरि यहोवानि जेंना गसंनानै संसारनि गासै मानसि मानियानो गाव गाव डिसिसनाव गावनि लामायाव थांबाय मानोना जों दहाय नुबाय जे भेरा बादि मेन्दा बादियै जों आन्दायजोब्बायमोन आमेन मेन्दाया लामा आन्दायो जेरै जोंबो लामा आन्दायबायमोन मानोना जों दिनै बासायजानायनि लागै राहा लामाया मा जों बेखौहाय सिनाय मोनलिमोन बेनिखायनो दिनै जोंनि यहोवाया जोंनि महान इसोरा जोंखौ ओरैबादि अनो जाय अननायनि जाहोनावहाय गावनि बिसाखौ बे बुहुमाव थिनहरबाय आमेन हालेलुया आमेन नोंगौ अनज्लायग्रा बिदा फंबाय बिबोनांमोन जों साफ्रोमबो मिथिगौ दिनै जों पाप जाबाय जों पाप मावबाय जों साफ्रोमबो मिथिगौ पाप जाबाय पाप मावबाय आरो बे पापनिफ्राय प्रायश्चितनि लामाखौ जों नागिरदों नागिराखै नागिरदों नाथाय आंनि बे पापनिफ्राय आंखौ प्रायश्चित खालामनो थाखाय माबा बुस्थुआ हायो जेबो गैया जेबो आंखौ पापनिफ्राय त्राण खालामनो लामा बा राहा गैया बेनिखायनो मोनसे खोथाखौ जों नायनि थिनहरजानाय 4 बालाबनि 12 सिरियाव আন কত পরিত্রাণ নাই যারে আমি পরিত্রাণ পাব পারে স্বর্গত আর পৃথিবীত মানুহৰ মাজত এনে কোনো নাম নাই ओरैबादि जेजों आं बासायजागोन आं पापनिफ्राय मुक्त मोनगोन आरो बेबादि लामा गैया आमेन हालेलुया आमेन आरो बे लामाया मा बे लामाया मा बाइबेलावबो बुंदों अनज्लायग्रा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन जों किसुमान धर्मनि बिसयखौ लानानै जोङो सानो बुलिफोरखौबो जों सानदों नाथाय बुलिखौ मानो होदों बुलिखौ मानो होयो मानोना लिरनाय दं आयेनावहाय जोंनि पापमा आयेन बादि थै गवाब्ला मोसन जाया इब्रि 9नि 22 बे बाथ्राखौ बुंदों जों फरायनानै नायनि आरो बुंनो थांब्ला गासैबो आयेन बादि थैजों फोजोंजायो आरो थै बोहैनाय गैयाब्ला नागारजानाय जाया जों बेयाव नायनि थै बोहैयाब्ला नागारजानाय गैया मुक्त गैया सुस्रांजानाय राहा लामा गैया आरो जों साननानै नाय आं जे यहोवा जाय यहोवा गावनि महर बादियै दानानै हांखौ होबाय आरो एखथियारखौ होबाय
आरो बेबादि जहब्बा बे जहब्बानि सिगाङाव जोंनि साननायजों जोंनि खोनासंनायजों जोंनि नायनायजों जोंनि रायनायजों जोंनि थाबायनायजों जोंनि मावनायजों जों जहबाखौ मा दुसिदों निन्दिदों अब्ला जों सेकेन्ड फोरबोनि सिगाङाव आरो फोरबोनि बेबस्था फोरबोनि हुकुमनिफ्राय जों गोजानाव थांनानै फोरबोजों जुजिदों जहब्बाया गावनि बिसाखौ मानो क्रुसाव होखो जायनि थाखाय आगदा जोंनि दाखुवा बुंदोंमोन आगसि जोंनि दाखुवा बेबादि बुंदों नों इसोरनि बिसाब्ला नों गावखौबो बासाय जोंखौबो बासाय आगदानि दाखुवा बुंबाय भाई जोंनि मावनाय अपराधखौ जों बानखानांगोन नाथाय बियो जेबो अपराध मावाखै आरो बुंबाय फोरबो नोंनि रायजोआव नों जेब्ला फैगोन अब्ला नों आंखौ अनसायनो दाबाव आमेन नाहरदो बे जेबो पाप मावाखै आगदा जोंनि दाखुवा बुंदों नोंथाङा मा बुङो जों बे बिषयखौ साननानै नायनांगोन जों मा बुङो आं मा बुङो दा मा नोंथाङा सानदों नामा आंनि थाखाय बे प्राण होफैनांगौ बे क्रुसिफाइ होजाखानांगौ सानदों नामा आगसि जोंनि दाखुबादि सानदों नामा जुदि बेबादि सानदोंब्ला अब्ला जों थालांसिगोन बेनिखायनो जों बे बाथ्राखौ साननानै नायनांगोन जाय इसोरा दिनै आंखौ जोंखौ दुसियामानिनो गावनि बिसाखौसो आंनि थाखायनो दुसिबाय आमेन दाय मावनायखौ बिनि सायावसो गारबाय अब्ला आंखौ इसोरा एसेबां अनो इसोरा एसेबां अनो आंखौ जाय इसोरा दिनै जायफ्रा बिनि बिसा जिसु ख्रिस्टखौ फोथायगोन बिसोर साफ्रोमबो बासायजानायखौ जेन मोनो बेनिखायनो फोरबोआ गावनि बिसाखौ हेंगिं खालामबाय आमेन हालेलुया आमेन हेंगिंनि खोथायानो मा बिखौ क्रुसाव क्रुसिफाइ होनाया मा जन 3:14 जों नायनि जन 3:14 14-15 मोननैखौबो जों फरायनि आरो मसीया फोथाराव जिबौखौ दिखाङामोन बादि मानसिनि बिसा हौवायाबो बेबादिनो दिखांजानो नांगौ बिखौ फोथायग्रा साफ्रोमबो जोबनो गैयै गोथांखौ मोननाय बादि मानोना इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय आमेन इसोरा इजराइल हारिखौ एसेबां अनो एसेबां 10 हांखो दिन्थिनानै जेब्ला लाबोदों सिनाय फोथाराव दोनफैदों अब्ला बे इस्राएल जाथिया इसोरजों माबादि जुजिदोंमोन जों जुजियो मानोना जोंखौ बुंदों बाइबेला जुजिग्रा जाथि दिनैबो बुंदों जुजिग्रा जाथि अब्लाबो इसोरा नाहर दिनै एसेबां बखिजादोंब्लाबो गाज्रि रायजादोंब्लाबो हाखौ दिखांनानै गोजौथिङै दिखांदों आरो मजेसखौ बुंदों बेनो नामा बेरेमोदै गाखेर बोहैनाय इसोरनि जोंनो होनो समाय लानाया जेराव दै गैया जानाय दंफां फिथाइ गैया बालाबारि बेनो ने अब्लाबो इसोरा दुखु मोनाखसै हाद्रिखौ गारनानै निन्दिदोंब्लाबो इसोरा दुखु मोनाखसै नाथाय बेबादि अन्थाइनिफ्राय दैखौ लोंहोबाय अख्रांनिफ्राय दाउजोला बाथ्राखौ होनानै जाहोबाय
अब्लाबो मुगैबावदों ना मुगैयाखै बेखौ जों मुगैयो होननानै बुंदों बे समाव इसोरा गोजाम जिबौखौ थुनहरबाय फारसेनिफ्राय अरलांहोबाय आमेन जेब्ला फारि फारि आरो बासायनायनि राहा गैलिया फारसेनिफ्राय अरथारजोबनो हमबाय अब्लाने मिसनारिफ्रा माने इजराइलफ्रा मसेनाव थांनानै खावलायबाय अब्ला मसेया इसोरनियाव हाबनानै टेनाव खुग्लुबनानै बियो फोरबोनियाव खावलायदों फोरबो अब्ला इसोरा नाहरदो बिनिफ्राय बासायफिनो मजेसखौ बुंबाय थांदो नोंनि बिदा हारनखौ फिथ्लायनि जिबौ दाहोदो थांलाय फैलाय खालामग्रा लामा दमोनियाव गायनानै दोनदो जायफ्रा दिनै जिबौजों अरजादों बे जिबौखौ नायहरोब्ला बासायजानायखौ जेन मोनो आमेन हालेलुया आमेन औ आं नुदों बे टाइमावहाय बे जिबौ अरजानायफ्रा बे दान्दाव आलायनाय जिबौखौ जेब्ला नाहरदों जिबौनि बिसा गलांजोबदों आमेन हालेलुया आमेन आरो दिनैनि बे समावहाय दिनै जिबौ होनना बुङोब्ला सैतान गोजाम जिबौ दियाबल महानाग बियो दाबो जोंखौहाय अरगासिनो दङ जोंखौ पापाव खोलैगासिनो दङ आरो बेखौ गम मोनखाबायब्ला इसोरा अननानै गावनि बिसाखौ क्रुसिफाइ होबाय बे क्रुसथिङै नायहरदो आमेन हालेलुया आमेन हालेलुया आमेन बे क्रुसथिङै नाहरोब्ला जोंनि पापा गासैबो सुस्रांजागोन दिनैबो जों बे क्रुसथिङै नायहराखै बेनिखायनो बाइबेलाव बुंदों बेबादियै जेसेबां मानसिफ्रा इसोरनि बिसा जिसु ख्रिस्टखौ फोथायबाय आमेन बे जनफोरखौ इसोरनि बिसा खालामबाय आमेन आरो बे जनफ्रा बे क्रुसनि थिंगिल' बिनि मेगनखौ दोनसैगोन आरो सैथियै जायफ्रा बे क्रुसनि थिंगै नायहरबाय थागोन दहाय होगोन दाखालि बेवहाय गाज्रि आत्मा सासे हमनाय लाबोदोंमोन आबौ बै 2 माससो जाबाय आरो बिखौ जेने थेनेसो हमना लाबोबाय दरनिफ्राय आरो आंबो गसंगासिनो दं बे फैया हमनानै जेब्ला नायबा लाबोबाय बेयाव गसंहोबाय आं बुंबाय नों बे क्रुसखौ नाहर क्रुसआ फोथायारिफोरनि लागै इसोरनि बोलो आमेन गांसेनि करन्थियान 1:18 जों फरायनि बे क्रुसआव मा दं बेवहाय लिरदों मानोना क्रुसनि बाथ्राया हफायनायसोफोरनि लागै उदायि आन्थायजों बोखांजानायसैफोरनो लागै बियो इसोरनि बोलो आमेन हालेलुया आमेन हालेलुया आमेन जों फोथायग्राफोरनि लागै मा बियो इसोरनि बोलोआ बहाय दं बहा दं पौला बुंदों क्रुसावसो आमेन आं पापनिफ्राय सुख'जानाय आं मोदायजों अरजानायनिफ्राय बासायजानाय गासै लामाया क्रुस आमेन जेरै बै मिसनारिया इजराइलफ्रा जिबौ अरब्ला दान्दाव आलायनाय जिबौखौ नाहरदों जिबौनि बिसानो अट'मेटिक गलांजोबदों आमेन थायाखै जास्ट दिनै आं फोथायनानै जाय इसोरा दिनै आं मावनाय पापनि लागै आं थै बोहैनांगौमोन
नाथाय आं दिनै थै बोहैनांले बियो गावनि बिसाखौ आंनि पापनि लागै मा खालामबाय बुलि होबाय बेनिखायनो मिथिदो संसारनि गासैबो मानसिफोरनि लागै इसोरा बे मोनसे अननाय आरो अननानै बे लामाखौ दोनबाय आमेन हालेलुया आमेन पापनिफ्राय गनायनि राहाया थैनायनिफ्राय बासायजानांगौब्ला क्रुसआ जोंनि लागै मोनसे हांखो जाबाय थारै बियो क्रुसनि सायाव जोंनि फोथायनाय भरसाखौ जों दोननानै लागारबो आंनि मेगनाव बिखौ दोनोब्ला आमेन आं देरहाफ्लायगोन आमेन आरो मोनसे आरोबाव क्रुसनि हांखोआ मा सानदों नोंथां मा क्रसनि हांखोआ मा खोन्थादों क्रसनि हांखोआ नाहरदो आंनि पापखौ बानलांबाय क्रुसिफाइ होबाय बिनि ब्लाडजों आंनि पापआ सुस्रांजाबाय आमेन बासायजाबाय सैताननि आंखौ नासयनायनिफ्राय आंखौ मुक्त खालामनो बे क्रुस नाम्बार 2 आव बेनो दिनै संसारनि मानसिफोरनाव खुलुमग्रा न'आवबो सोरबाबो गोदोनाव क्रुसखौ आलायोना आलाया मानो थैनायखौ जिसु ख्रिस्ट'आ फोजोबबाय बिनि सिम्बलानो क्रस बे देरहासार माबादि इसोरनि दिनै प्लानआ अब्ला दिनै जों नायदो बे देरहानाय बिनो होबाय नों देरहाबाय आमेन बिनिखायनो बुंदों इसोरा दुनाय संसारखौ एसेबां अनबाय बियो गावनि सासेल' बिसा हौवाखौ ओरैनो होबाय बिनि अननायखौ नायदो आंखौ माबादि अनो आंखौ बुहोआखसै आंखौ नेवसि होआखसै आंखौ सैहोआखसै आंखौ थैहोआखसै आंनो दिनै गोथां जिबनखौ होबाय अनज्लायग्रा जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानावमोन नायदो इसोरनि अननायखौ मालाबाबो बावगारनो नाङा आरो जों साननो नाङा आङो दिनैबो पापआव दं औ नों दङ होनना मिथिबायब्ला क्रुसखौ नायहरदो क्रुसनि खाथियाव फैदो नोंनि पापखौ दिनैबो बियो सुस्रांजोबगोन दाबो लामा होदों लामा दाबो गेवनानै दङ लामाया जिसुआनो आमेन जन 14:6 आव बुंदों आं लामा आं सैथो आंनो गोथाङा आंजों नङाला रावबो आफानियावहाय सहैया आमेन हालेलुया आमेन अब्ला आं बे फोरबोखौ नागारनानै माबोरै थांनो आं खावलायदों नाहरदो इसोरनि अननायखौ नाहरदो दिनै इसोरा आंनि बासायजानायनि लागै जे लामाखौ होबाय बे लामाया ख्रिस्ट'आसो लामाया क्रुसआसो आं बिजोंसो दिनै फोरबोनि रायजोआव सहैगोन जों प्रार्थना खालामनि